चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों गिबियावनो फंबायखौ मान बावनो आफादगिरिखौ मान बावनो थाखाय खावलायबाय। जय बर' हारिनि बेजों लोगोसे जोंनि नबरजोंनि बिमा बिथांखौ जोंनि मानगोना आफादगिरिया मान बावगोन आरो बिथांनि फुन नार्जारि बिफा बिथांखौबो मान बावगोन। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानगोना फोरोंगिरि बिथांखौ जोंनि मानगोना आफादगिरिया मान बावदों। बिनि उनाव मान बावनो खावलायदों सिडली बिहारनि मानगोनां एमएलए जुरेन्द्र बसुमतारी बिदा गेदेर आरो बिथांनि अनजालि लोगोसे जोङो बिथांखौ मान बावनो खावलायदों। चिरां जिल्ला बर'फोरा आफादनि मानगोनां आफादगिरिया जोंनि फंबायखौ मान बावदों। बे समाव आङो गांसे आर'नाइजों बे समाव आं मान बावनो खावलायगोन। चिरां जिल्ला बाथौ गौथुमनि मानगोनां बिबाननि बिथांमोनखौ आं मान बावनो थाखाय खावलायदों। एसे फावसायना होयोबा बयनि थाखाय सुबिदा जायो। चिरां जिल्ला बे समाव मान बावदों। चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना जोंनि बिमा बिफा आरो नबजित नार्जारि फोरोंगिरि बिथांमोनखौ मान बावदों।